खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भारताव आइन बेरेखायै बांलादेशीफोरा थाफैनायनि हेंथायै मिरु सोरखारा गोख्रों जानायनि उनावनो बेनि सायाव खामानि मावनाया जागायहांनो हमबाय आसामावबो सागु बांलादेशीफोरखौ हमनो हादों मैयानि सानाव मरिगावनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय सागु बांलादेशीफोरखौ हमनो हादों जाय बांलादेशीफोरखौ सिगांनि समावनो फरेनार्स ट्रिब्युनेला बांलादेशी होनानै फोसावखादोंमोन नाथाय सागु बांलादेशीफोरा खारखुमानानै दंमोन दा सागु बांलादेशीफोरखौबो हमनो हानाय जाबाय मख'नो गोनांदि सिगांनि समाव जेब्ला सागु बांलादेशीफोरखौ फरेनार्स ट्रिब्युनेला बांलादेशी होनानै फोसावदोंमोन बै समाव बे सागुनि मादाव माखासेया हाइकर्टआवबो चेलेन्ज खालामफिनदोंमोन नाथाय गुवाहाटी हाइकर्टआ फरेनार्स ट्रिब्युनेलनि रायखौ मदद होदोंमोन दा सागु बांलादेशीफोरखौ गवालपारानि डिटेनसन सेन्टाराव दैथायहरनाय जाबाय UPPL आरो BPF मोननै राजखान्थि दोलोनि गेजेराव गोबां सोंखारिलायनायखौ नोंथाङाबो नुदों नङासै ससियेल मिडियाफोराव UPPL आरो BPFनि मददगिरिफोरनि हाद्रि सारलायनाय सोंखारिलायनायखौ नोंथाङाबो नुदों जानांगौ नाथाय मोननै दोलोनि गेजेराव दावहा जाबाय थानायाव सिरियै थिर गावगासिनो दङ BJP राजखान्थि दोलोआ BTCखौ दखल खालामनायनि थांखिजों आरो BTCआव BJPनिया बेसेबां गोहो दङ बेखौ नायनो थाखाय मन्त्रि MLAफोरखौ दैथायहरदों BTCआव बर'फोरानो सालायनो बा गावखुंथाय गोहो नांगौ होननानै सान्दुं अखा थै बावसोमनानै लाबोनाय BTC बा बिटिआरआ UPPL बा BPFनि आखायाव थाङालासे BJPनि आखायाव थाङोब्ला BJPआ बर' हारिनि थाखाय गांनाय उखैनायखौ सुफुंगोन ना सुफुङा बेयो मोनसे गेदेर सोंथि आरो रायजो राजाया बेखौ नायबिजिरनानै नायनाया गाहाम BTCनि राजखान्थिनि थासारिखौ लानानै UPPL आरो BPFखौ ज' जानो थाखाय फिन खावलायदों एबसुनि गाहाय दिपेन बर' बिथाङाबो बिटिआरआव ओनसोलारि दोलोफ्रा जयैनो खामानि मावनो नांगौ बुजिलायनाय आरो खौसेजों आवगायलांनो नांगौ होननानै बुंथियो बिथाङा नाथाय राजखान्थियाव गावस्रा गावस्रि गोरोबलायैनि थाखाय जोंनि आसा बा सिमां बेफोर आसखान्दा जायोब्ला गेदेर खैफोदाव गोग्लैगोन होननानै बुंथियो दिपेन बर' बिथाङा लोगोसे बुंथिबावदि दासिमबो खौसे जागोननि आसा दङ नाथाय समाजआ बेखौ फोरमायगोन होननानै बुंथियो मख'नो गोनांदि MLA अखिल गगৈ बिथाङाबो बर'नि मोननै राजखान्थि दोलोखौ ज' जानो थाखाय खावलायदोंमोन मानोना BJPआ BTC दखल खालामनो थाखाय जेरैबायदि सोलो खालामदों बेखौ बर'फोरा बुजियाब्ला BTC बिसायख'थिनि उनाव बर'फोरा गावखौ फोथैनानै लानाय बायदि जागोन होननानैबो बुंथिदोंमोन अखिल गगैआ जायखिजाया गारि मटर ट्रेन बायदिजों दावबायोबा जों दावबायारिफोरनि जिउआ गारि सालायग्रा बा ट्रेन सालायग्रानि आखायावनो थायो जुदि सालायग्राया गोरोन्थि सालायफ्राङोबा अदेबानि थेन्थ'फ्राङोब्लाबो जों दावबायारिफोरनि जिउआ खैफोदाव गोग्लैनो गोनां जायो थिग बेबायदिनो बासनि गेदेर जाब्रबथाय बास सालायग्राया थेन्थ'फ्रांनायनि जाहोनावनो बासआ जाब्रबथाय जादों जायजों 4 दावबायारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादों आरो 2 जोखोम जानो गोनां जादों बासआ डिभाइडाराव सौख्रांनानै गुबुन मोनसे लामायाव गोग्लैहैदों जायजों 4 दावबायारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादों आरो 2 जोखोम जानो गोनां जादों राजस्थाननि राजमानन जिल्लायाव थानाय बिलवार 4 लेनाव जादों बे दुखुनांथाव जाथाया फुंनि 7:30 समाव बासनि सालायग्राया थेन्थ'फ्रांनायनि जाहोनावनो बे गिख्रंथाव बास जाब्रबथाया जादों आरो थेन्थ'फ्रांनायनि थाखाय बेबायदि जाब्रबथाय जानाया बे गिबि खेब नङा गोबां समावनो गारि सालायग्राया थेन्थ'फ्रांनायनि जाहोनावनो गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथायफोरा जाबोदों हाग्रामा महिलारीआ बे खेबाव किं मेकार जागोन बे दाबिखौ खालामदों बारगौ मन्त्रि प्रमला रानी ब्रह्म बिथाङा जाय समाव BJP दोलोआ किं नङाबा किं मेकार जानो थाखाय गेम गेलेदों बे समाव BPF दोलोआबो BTC बिसायख'थिखौ लानानै साखाफारा जादों BPF दोलोआबो किं मेकार जानो थाखाय सिमां सुजुदों बारगौ मन्त्रि प्रमला रानी ब्रह्म बिथाङा बुंथिदों दि BPF दोलोआ खम समनि गेजेरावनो BTCआव गोबां जौगानायनि खामानि मावदों जाय जौगानायनि खामानिखौ मावनो थाखाय गुबुन गुबुन सोरखार जेरै आसाम सोरखारनोबो गोलाव समय लायो होननानै बुंथियो बिथाङा जायनाखि BPF दोलोआ थांनाय BTC बिसायख'थियाव बयनिख्रुइबो बांसिन मासियाव देरहासारनो हानायनि उनावबो सोरखार दानो हायाखै बेनि सायावबो प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बुंथियो दि प्रमद बर'आ फोथाय खेबस' खालामनायनि थाखाय BPF दोलोआ सोरखार दानो हायाखै बिथाङा हाग्रामा महिलारीनाव कल हरनानै ज' सोरखार दानो थाखाय बुंथि हरदोंमोन नाथाय उनाव
लिलि हटेलाव थाखुमाहैदों। बेनिखायनो दिनै बे थासारिया जानो गोनां जादों आरो प्रमद बर' थगायनायनिफ्राय BPFआ गेदेर बोसोन बा लेसन मोननो हादों होननानै फोरमायथिदों प्रमिला रानी ब्रह्मआ। मख'नो गोनांदि BPF दोला फैबाय थानाय BTC बिसायख'थिखौ लानानै सांग्रां जादों। बनरगाव BTC बियाबनि सिङाव थानाय क'क्राझार शान्तिनगराव जयनिं हाबाफारि लादों, जेराव गं 200 नखरफोरा BPFआव हाबदों। ओजोंहाय सुबाइजार परिषद बियाबनि सिङाव बिजनि टाउनाव मोननै हाबाफारिनि गेजेरजों जयनिं हाबाफारि खुंदों, जेराव बिमा माहारिफोर आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा जयेन जादों होननानै फोरमायथिदों। जायनाखि हाग्रामा महिलारी बिथाङा बिसायख'थिनि इस्तिहाराव सेल्फ हेल्प ग्रुपनो बोसोरफ्रोमबो 40 कौटि राङै होगोन होननानै मख'दों, बेनिखायनो जयनिं जाफैदों होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो UPPL नि सायाव गाग्लोबनानै बुंथियो दि UPPLआ फरायसुला फरायसुलिनि इयुनखौ लानानै जाख्ल'दों। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव 4 कौटि रां जाख्ल'दों, जायनि जाहोनाव दिल्लीनि एडभकेटआ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर, BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि, BTCनि इडुकेसन डाइरेक्टर आरो BTC इडुकेसन डिपार्टमेन्टनि सेक्रेटारिनिसिम लिगेल नटिस हरदों होननानै फोरमायथियो बिथांमोना। मानसिनि जिउखौ थास' बिलाइनि दैजों रुजुनाय जायो। थारैनो मानसिनि जिउआ थास' बिलाइनि दैमार। सुबुंनि जिउआ दानो दं दानो गैया। बलिउडआव दुखुनि मोदै मोनसे समाव बयजोंबो सिनायजानाय आरो अनसायजानाय बलिउडनि एक्टर मुकुल देबआ रुंसारि जाबाय। 54 बैसोआव, अदेबानि खम बैसोआवनो बिथाङा जोबथा हां लाबाय। गोलाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामजों जुजिनानै दंमोन बिथाङा आरो ICUआव फाहामथायबो लागासिनो दंमोन। नाथाय बिथाङा हरखाबै मैयानि समाव रुंसारि जानो गोनां जाबाय। मुकुल देबआ 1996 मायथाइयाव दस्तक सावथुनाव फाव खालामदोंमोन। सुस्मिता सेनजों फाव खालामफादोंमोन बिथाङा, जायनि गेजेरजों बिथाङा गोबां अनसायजानायखौ मोननो हादोंमोन आरो गोबां मुंदांखाबो जानो हादोंमोन। बेनि उनावनो बिथाङा गोबां सावथुनफोराव फाव खालामदोंमोन, नाथाय बिथाङा दा 54 बोसोर बैसोआव बे बुहुमखौ एंगारनानै थांबाय आरो बियो गासै बलिउडनिनो दुखुनांथाव खौरां। BTC बिसायख'थिखौ लानानै साखाफारा जादों मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ। जायगा जायगा जयनिं हाबाफारि खुंदों मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ। ओजोंहाय भटारफोराबो जेसेबांनो बिसायख'थिया खाथियाव सफैदों एसेबांनो मोनसेनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव थांलाय फैलाय जानायखौ नुनो मोननाय जादों। UPPL दोलोआबो जयनिं हाबाफारि खुंदों। गसाइगाव बरफुर गामियाव UPPL दोलोनि जयनिं हाबाफारि। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार बियाबाव UPPL दोलोनि जयनिं हाबाफारि, जेराव गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जयनिं जाफैदों। UPPLनि जथाय सोरखाराव BTCआव गोजोन फैबाय आरो बे 4 खावसे बोसोराव जौगानायनि खामानि मावदों, बेनिखायनो UPPLआव जयनिं जाफैदों होननानै फोरमायथियो UPPL दोलोनिफ्राय। आरो जमदुवार बियाबाव फैगौ 3-4 दानावनो BPFनिखौ नागिरबाबो मोननो हानाय नङा होननानैबो बुंथियो। ओजोंहाय BJPनि MCLA राजिब कुमार ब्रह्मनि बानजायनायावबो जयनिं हाबाफारि खुंनाय जादों। क'क्राझार जिल्लानि शान्तिनगराव BJPनि जयनिं हाबाफारि। MCLA राजिब कुमार ब्रह्मआ बे खेबाव BJPनिफ्राय 100% टिकेट मोननो हागोनखौ आसा खालाम होननानै फोरमायथियो आरो बे समाव जुदि बिसायख'थि गेलेयोबा बे समावनो देरहागोन होननानैबो दाबि खालामो MCLA राजिब कुमार ब्रह्मआ। सावगारियाव नुनाय बासन्ति बसुमतारिया गोमानानै दङ। क'क्राझार जिल्लानि सराइबिल पुलिस थानानि सिङाव थानाय राजेन्द्रपुर गामिनि बासन्ति बसुमतारि, 45 बोसोर बैसोनि बिथाङा गोमानानै दङ। फ्राय दान मोनसेनिफ्रायनो बिथाङा गोमानानै दङ होननानै फोरमायथिदों। सिगांनि समावबो बिथाङा गोमाखांबायमोन, उनाव मोननो हादोंमोन, नाथाय दा फिन आरोबाव नैथि खेबनि थाखाय बासन्ति बसुमतारिया गोमानानै दङ होननानै फोरमायथिदों। फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांनि खर'नि थासारिया मोजां नङा, जायनि थाखाय बिथाङा सिगांनि समावबो गोमाखांबायमोन, आरोबाव दा फिन खेबसेबाव गोमाबावबाय होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो सोरबाफोर बासन्ति बसुमतारिखौ नुसनबायोबा जाहाथे न'खरनि सोद्रोमाफोरनो खौरां हरो, बेनि थाखाय खावलायहरदों। सोरबाफोर बासन्ति बसुमतारिखौ नुसनबायोबा 9365362286 खेबसे बुंबावनि 9365362286 बे कन्टेक्ट नाम्बाराव खौरां हरनो हागोन। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव OCT मेसिन सफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लुक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। OCTनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लुक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे
सुथेनाय गैयालासे इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविन्द आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट MBBS MS अप्थालमोलॉजी आरो टपिकल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट बिथांजों लोगोसे MBBS MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमोलॉजी फेक' सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमोलॉजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव कन्टेक्ट नाम्बारा 6900949900 गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों